सान्ति शक्ति होननानै बुङोबा सोरांबानो कट काछारी बिसार नामा 2014 सনত নিউজ লাইফত এটা বাতৰি পৰিবেশন হৈছিল এই নিৰ্মম হত্যাকাণ্ডটোক লৈ যে হত্যাকাণ্ডই প্ৰতিজন ভাৰতীয় নাগৰিকৰ ভাৰতবৰ্ষজুৰি হৃদয় কঁপাই তুলিছিল सान्ति शक्तिया बोरो प्रमोद बर' सोरांबानो कट काछारी बिसार सोरांबानो वारेन सोरांबानो एक्सएनडिबिनि गोसो गोरबोआव गिखांनाय बर' बिमानि मेगनाव सोरांबानो मेगननि मोदै सान्ति शक्ति होनना बुंदोंमोन प्रमोद बर'आ इन्डियानि प्रेसिडेन्टखौ लोगो हमनानै फंसेबो सावरायलायनाय जायाखै नामा सान्ति शक्ति होननानै बुङोबा सोरांबानो कट काछारी बिसार नामा सान्ति शक्तिया बर' बिमानि एक्सएनडिबिनि मेन्टेलि टर्चारासो सान्ति शक्ति नामा प्रमोद बर'ना मोनसे सोंलु खालामो इन्डियानि प्रेसिडेन्टखौ दसे सम लोगो हमनानै सान्ति शक्तिनि खोथाखौ सावरायलायनो हाया नामा एनडिबिफोर थाफैनायखौ रैखाथि हान्जाया खौरां मोननानै एनकाउन्टार खालामफैदोंमोन जेराव एनडिबिनि 5 सोद्रोमाफोरा रैखाथि हान्जाजों गावथारजानो गोनां जादोंमोन बेनि माखासे घन्टा उनावनो प्रिया बसुमतारी मुंनि सिख्लाया पुलिसनो खौरां हरखुमानायनि सन्देह खालामनानै एनडिबिनि मोनसे फेक्शना प्रिया बसुमतारीखौ गावथारदोंमन भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद गिथावना जोबोद लाजिथावना सोरांबानो बर' बिमानि गोरबो बिखायाव गाबखांनाय मेगनाव मोदै जोहोलावफोरनि गोसो गोरबोआव जानो लोंनो उन्दुनो न'खराव गथ' गथायजों रुजु-रुमु दान्दिसे सम रंजा बाजा थानो थाखाय गिखांनाय सोरांबानो कट काछारी सोरांबानो वारेन मानो सान्ति शक्ति जाखांनायनि उनाव मानो उपेन ससियेल मिडियाफ्राव एक्सएनडिबिनि माखासे बिसार वारेन सान्ति शक्ति जाखांनायनि उनाव माबा मोनसे जुदि बिसार जादोंबा बेफोरो सेक्रेटलि जानांगौ नाथाय जों दिनै नुदों सोरांबानो वारेन सोरांबानो कट काछारियाव मेन्टेलि टर्चार सोरबा जोहोलावफ्रा गावनि गथ' गथायजों रंजा बाजा दान्दिसे सम न'आव थानो लुगैयो नाथाय गोसो गोरबोआव गिखांनाय कट काछारिनिफ्राय माबा मोनसे लाइजाम फैगोन नामा माबा मोनसे नटिस फैगोन नामा वारेननि थाखाय फैनानै पुलिस आर्मिया बोखांसिगोन नामा न'खरनि गथ' गथायजों दान्दिसे सम रंजानोबो सुख गैया दान्दिसे सम न'आव रंजा बाजा थानोबो सुख सान्ति गैया बोरै जाखो सान्ति शक्तिया बेनिखायनो आं खावलायो प्रमोद बर' सारनि खाथियाव जानानै थांनाय माखासे समनि सोरबा रायजो राजाफ्राबो नंखाय दायाव गावथार जादों सोरबा बर' बिमाखौनो होन रायजो राजाखौनो होन सोरबा बर' सेंग्रा सिख्लाफ्राबो नंखाय दायाव आर्मि पुलिसनि आखायाव गावथार जादों बेफोरनि बिसारा बोरो नाथाय दिनै सोरांबानो हारिनि नांसोबनायाव दिनै बिसार सान्ति शक्ति जाखांनायनि उनाव दिनै बिसारा बर' रायजो राजाफोरनि गेजेरावबो नंखाय दायाव गावथार जादों बेफोरनि बिसारा दिनैसिम गैया दिनै सोरांबानो माखासे गारबोनाय जाथायफोरनि बिसार वारेन जोबोद गिथावना बे गिथावनाया जाहाथे बर' रायजो राजाफोरनि खाथियाव जोहोलावफोरनि खाथियाव जाहाथे बेबायदि बारहावा ससियेल मिडियाफ्राव जाहाथे दा फैबाय थाथों बिनि थाखायनो आं खावलायो प्रमोद बर'आ जेरै एमपि इलेक्शननि थाखाय जोबोद सिन्था दारुना दानि गोहो खुंथायाव थानाय इउपिपिएल सरकारा जोबोद सिन्था दारुना बिथांमोननि सिन्था दारुनाया जोबथेसालियाव थानाय आरो एक्सएनडिबिफोरनि नंखाय दायाव बर' रायजो राजाफ्रा गावथार जानाय जायफोर मुंख्लं जाहाथे बेफोर खामानिखौ मावोबा प्रमोद बर'आ थाखा फैसा एमपि इलेक्शनाव माखासे सिन्था दारुना खालायनो प्रयोजन गैया जोबथेसालियाव थानायखौ एमपि इलेक्शननि सिगां उदां खालाम देरनब्लाखौ लोगोसे आरो जोहोलावफोरखौ गासैबो एक्सएनडिबिनि केस रायजो राजाफोरनि नंखाय दायाव
गावथार जानाय बेफोरनि बिसार माखासे रायजो राजाफोरनि गेजेराव माखासे खामानि आरो जायफोर मुंख्लं जानाय बेफोर खामानिखौ एमपि इलेक्शननि सिगां मावना होयोबा प्रमद बर'आ ओरैनो देरहागोनखौ नुयो नाथाय जोबथे साराव थानायफोरखौ उदां खालायाबा केसनि जेंना सोरांबानो वारेन्ट सोरांबानो कर्ट कासारिनि बिसार बेफोरखौ जुदि गाखिनो हायाबा एमपि इलेक्शननि सिगां हयथ' प्रमद बर'नि एमपि सिटखौ जाय गावनि सापर्ट बा गावनि पार्टिनिफ्राय देरहाहरनो नाजानाया जाफुंसारैखौ नुगोन जाहाथे बेबायदि खामानिखौ थाबैनो जोबथेसालियाव थानाय आरो केसनि जेंना आरो कर्ट कासारिनि बिसार जाहाथे सरकारनि आन्दो बिसारा जाहाथे जानानै थाङो हारिनि सोमावसारनायाव जातिनि नांसोबनायाव दिनै सोरबा सासे सानैया मानो एसेबां जानो लोंनो सुख सान्ति गैया गावनि गथ' गथायजों रंजानो थाखाय मानो सुख सान्ति गैया हारिनि थाखाय जातिनि थाखाय नांदोंबा सोरबा सासे सानैया मानो थाखाय दिनै एसेबां जानो लोंनो गावनि गथ' गावनि न'खरनि गावनि गथ' गथाय गावनि न'खरनि मानसिजों मानो दान्दिसे सम रंजानो सम गैया जोबोद गिथावना लाजिथावना 2014 চনৰ এটা অতি হৃদয় বিদাৰক ঘটনা প্ৰিয়া বসুমতাৰী এগৰাকী ছোৱালীক অতি নিৰ্মমভাৱে হত্যা কৰা হৈছিল আৰু তাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত এটা গোচৰ ৰুজু হৈছিল বিভিন্নজনক তদন্তৰ আওতালৈ আনি CIDয়ে গ্ৰেপ্তাৰ কৰিছিল আৰু এতিয়া সেই গোচৰটোৰ বিচাৰ প্ৰক্ৰিয়া চিৰাঙৰ সেশন আদালতত এই গোচৰটো বিচাৰাধীন হৈ আছে আৰু তাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত সেই সময়তে 2014 চনত নিউজ লাইফত এটা বাতৰি পৰিবেশন হৈছিল এই নিৰ্মম হত্যাকাণ্ডটোক লৈ যি হত্যাকাণ্ডই প্ৰতিজন ভাৰতীয় নাগৰিকৰ ভাৰতবৰ্ষজুৰি হৃদয় কঁপাই তুলিছিল বিচাৰ প্ৰক্ৰিয়াৰ নিয়ম মৰ্মে যিহেতু নিউজ লাইফত সবিশেষ এই নিৰ্মম হত্যাকাণ্ডটোৰ সম্প্ৰচাৰ হৈছিল আৰু সেইবাবে সাক্ষ্যদান কৰিবৰ বাবে নিউজ লাইফৰ মেনেজিং এডিটৰ সৈয়দ জাৰিৰ হুছেইন ডাঙৰীয়াক আদালতে তলব কৰিছিল সাক্ষী হিচাপে আৰু তেখেতে আজি ভাৰতীয় যি আইন ব্যৱস্থা তালৈ সন্মান জনাই চিৰাঙৰ সেশন আদালতত হাজিৰ হয় আৰু তেখেতৰ সাক্ষ্য গ্ৰহণ কৰা হয় ভিডিঅ' কনফাৰেন্সৰ জৰিয়তে নিশ্চিতভাৱে সকলোৱে বিচাৰিব যে এই নিৰ্মম হত্যাকাণ্ড যোনে সংগঠিত কৰিছিল তেখেতবৰ নিশ্চিতভাৱে আইনৰ জৰিয়তে কঠোৰতকৈ যাতে কঠোৰতম শাস্তি পায় প্ৰতিজন ভাৰতীয় নাগৰিকে তাকেই বিচাৰিব আৰু এজন ল এবাইডিং সিটিজেন হিচাপে নিউজ লাইফৰ মেনেজিং এডিটৰ সৈয়দ জাৰিৰ হুছেইন ডাঙৰীয়াই আজি তলব কৰা অনুযায়ী আদালতত হাজিৰ হৈ তেখেতৰ সাক্ষ্য দান কৰে ইমানে স'চিয়েল মিডিয়াनि दैदेनगिरिफ्रा थांनानै कर्टआव बिसारनि लांगोनायाव नुजाथिहैनाया जोबोद बर' हारिनि थाखाय लाजिथावना जेरै निउज लाइभआव माखासे जाथावै जाथायफ्रा रायजो राजाफोरनि मेगनाव माखासे आयेननि नोजोराव गिथावना आरो आयेननि माखासे नोजोराव गाज्रि बेखौ जाहाथे जिखुनु जाया अबेबा निउज लाइभल' नङा स'सियेल मिडियाफ्राव अबेबा जाथायखौ अबेबा भिडिअनि फुटेजफोरखौ एडिटिं खालायनानै अबेबा खोथाजों अबेबा भिडिअजों माखासे बुजाबनो हायो एडिटिं खालायनानै जाहाथे बेबायदि नंखाय माखासे कर्टआव जाहाथे फोरमायो माखासे जातिनि सोमावसारनायाव हारिनि सोमावसारनायाव अबेबा खामानिखौ मावथावै खामानिफोरखौ मावनो गोनां जायो आलाय सिलाय दाय गैयै मानसिफ्राबो सरकारनि आखायाव आलाय सिलाय गावथार जादों अबेबा खामानिफोरखौ मावफ्लांबाय जाहाथे बेबायदिखौ बुजाबुजिजों जाहाथे जोंबो नागारबाय बिसोरबो नागारबाय सोरबा रायजो राजाफोरनि नारसिननाया जाहाथे सरकारनि खाथियाव सरकारानो आन्दोआव बिसारखौ लांबाय थानो हायो नाथाय जों दिनै नुदों स'सियेल मिडियाफ्राव रोखा रोखा सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव
रायजो राजाफोरनि गेजेराव अबेबा मावथावै खामानिफोरखौ मावफ्लांबाय सिलाइनि गुलिजों जाहाथे बेबायदि गोरोन्थिया जानानै थांनाय आरो सान्थि सुक्ति जानायनि उनाव जाहाथे बेबायदि बिसार जोबोद बर' हारिनि थाखाय गिखांनाय जोबोद जोहोलावफोरनि थाखाय ओंखाम खबसे न'आव गथ' गथायजों रंजा बाजा थानो थाखाय दिनै एक सेकेन्डबो सान्थि गैया। बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर' सारनाव जाहाथे निउज लेबनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा चिरांनि आयेन बिजिरसालियाव जाहाथे नुजाहैनानै सोरबा जोहोलावफोरनि खाथियाव जाहाथे बिसारा गोदान माखासे केसजों बुजाब जानानै सन्देर जानानै जाहाथे आरो जोबथेसालियाव थांनो गोनां जाया। नैबे 26नि इलेक्शन MP इलेक्शनाव जाहाथे बेफोरबायदि केसखौ गाथेनो हायो। जोबथेसालियाव थानाय गेदेरमा देरनब्ला सार आरो माखासे सिनियर जुनियर दैदेनगिरि आरो माखासे मावथि बिथांमोना आं खावलायो MP इलेक्शननि सिगां उदां खालामो। एक्सएनडि बेफोरनि केसनि माखासे जेंनाया जाहाथे प्रमद बर'आ दिल्ली सरकार आसाम सरकारनि खाथियाव सावरायलायनानै जाहाथे गोमालाङो। रायजो राजाफोरनि नारसिननाया सरकारनि आन्दोआवनो बिसारा जानानै थाङो। मानो होनोबा बर' रायजो राजाफोरनि गेजेरावबो नंखाय दायाव गावथारजादों बेफोरनि बिसारा दिनैसिम गैया। दिनै सोरांबानो माखासे गारबोनाय जाथायफोरनि बिसार वारेन्ट जोबोद गिथावना। बे गिथावनाया जाहाथे बर' रायजो राजाफोरनि खाथियाव जोहोलावफोरनि खाथियाव जाहाथे बेबायदि बारहावा ससियेल मिडियाफ्राव जाहाथे दाफैबाय थाथों।